बेलासिनि गोजोननाय बयनोबो हरबाय आरो नोंथां बयखौबो आंनि एनबेक्स इउटिउब चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। लोगोफोर दिनै आं नोंथांमोनजोंहाय मोनसे बाथ्राखौ शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ खालामनाय जादों। आङो थांनाय समफोरावहाय मोनसे आंनि बोरमा फार्मनि सोमोन्दै आं मोनसे भिडिअ हगारनाय जादोंमोन। आंनि भिडिअआव माने जायफोर नायदों गोबां आङो माखासे बोरमा मुलिनि सोमोन्दै आरो बोरमा फार्मनि सोमोन्दै माखासे एडभाइस माखासे बेबायदि भिडिअफोर आङो सिगाङाव आङो आपल'ड खालामनानै होखांबाय। दा गोबां मानसिफ्रा आंनाव फन खालामनानै सोंहरदों, सोरबाया सोंहरनो आदा बोरमा फार्मा माबोरै खालामनांगौ, माबेसे दोनजेनांगौ, 1 बिघा हायाव बेसेबां आरो मा मा आदार होयो, आरो सोरबाया सोंदों गोबां रोखोमनि बायदिसिना मानसिफ्रा आंनाव कमेन्ट खालामदों आरो सोरबा फन खालामनानै सोंहरदों। दिनै आङो जायफ्रा आंनाव सोंहरदों कमेन्ट खालामदों बे बिथांमोनखौ बे भिडिअनि गेजेरजों आङो रिप्लाइ होनो थाखाय आं बे भिडिअखौ खालामनाय जाबाय। स' लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ इन्टारेस्ट दङब्ला बिदिब्ला जोङो नायलांदिनि। लोगोफोर जायफ्रा दिनै आंनि भिडिअआव थांनानै आंनि भिडिअनि फारसे कमेन्ट खालामदों, बोरमा फार्मनि सोमोन्दै आंनाव सोंहरदों, गुबुन गुबुन जायगानिफ्राय जाय फंबायमोना माने गोसो जादों, जायफ्रा जेबो आखायाव खामानि गैया ओरैनो बेकार दङ, बिथांमोना बे भिडिअखौ नायनानै गोसोआव गोबां थुलुंगानाय निस्सय मोनदों आरो गोसोआव थुलुंगानाय मोननायखाय बिथांमोना आंनाव फन खालामनानै बुंहरदों, आदा आंबो बोरमा फार्म खालामनोसै, आदा बोसोराव बेसेबां इनकाम जायो। दिनै गोबां मानसिफ्रा आंखौ कमेन्ट खालामदों। जायफ्रा आंनि भिडिअआव कमेन्ट खालामदों बिथांमोननि कमेन्टनि रिप्लाइखौ आं दिनै होगोन। बिस्टु बसुमतारिया आंनि भिडिअ कमेन्ट होदों। बिथाङा कमेन्ट हरदों, आदा आंबो बोरमा फार्म खालामगोन, आंखौ मदद खालामहर आदा, आरो माबोरै खालामो खिथाहर होननानै बिथाङा गावनि कन्टेक्ट नाम्बार होदों। दा आङो बिस्टु बर' बिथांखौ होनदों, जुदि नोंथाङा बोरमा फार्म खालामनो गोसो जादोंब्ला खालामनो हागोन, नाथाय नोंथाङा गोसो जानानै ना आंनिखौ नुनानै ना सोरबा सासेनि बेक्तिखौ नुनानै बेखौ नाम्बार 1 सानग्रो। जुदि नोङो गोसो जानानै खालामदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां। जुदि सोरनिबा थाखाय बा सोरनिबा आंनि बा सोरनिबा सासेनि एडभाइस बुंनायखौ लानानै गोसोआव थुलुंगा मोननानै जुदि मावोब्ला बे गोरोन्थि जागोन। गाव गोसो जानानै जुदि मावोब्ला दिनै बेखौ जोथोन खालामनाय, नायनाय, आदार होनाय बेवहाय थुलुंगानाय मोनगोन। नाथाय गुबुननिखौ दिनैहाय सोलोंनानै जुदि मावनानै उनावहाय नोंनि खामानिफोरखौ बा जोथोन लानायफोरखौ नोङो रोङाब्ला नोंनि बोरमाया जुदि लस जायोबा थैयोब्ला नोङो दुखु मोननो हागौ आरो नोङो गावखौ फेलार बायदि मोनगोन। दा बिथाङा बुंदों आंखौ मदद खालामहर। जुदि नोंथाङा खालामबायब्ला, नोंथाङा बोरमा फार्म खालामखाबायब्ला बा खालामगासिनो दङब्ला आंनिफ्राय मददना बेल', नोंथाङा माबायदि बोरमा लानांगौ आरो बेसेबां बोरमा लानांगौ, खय बिघा हायाव बेसेबां बोरमा लानांगौ आरो मा मुलि होनांगौ बेखौ आं नोंथांनोहाय फननि गेजेरजों खोन्थाहरनो हागोन। बेखौ आं जेब्लायबो रेडि। बेनि उनावहाय सासे सोंहरदो जाबाय, बिन'द लामा, व्हेर आर इउ फ्रम? आङो चिरां डिस्ट्रिक्ट बेंटलनि। बिनिफ्राय SF होनना सोंहरदों, नोंनि नाम्बार हरलाय आदा। आंनि नाम्बारा भिडिअनि डिसक्रिपसननि गाहायाव आं गासैयावबो आं होफाखानाय जायो, बेयाव थांनानैनो नायनो हागोन। बेनिफ्राय जयदीप ब्रह्मा होनदों, नंथारगौ नोंनि खामायनाय राहा फोरमायनाया, थेंक इउ। बिथाङा आंखौ थेंक इउ होननानै बुंहरदों, हामबायना बुंहरदों। जुदि नोंथाङाबो गोसो दंब्ला नोंथाङाबो खालामनो हागोन बा सोरबा सासेयाबो खालामनो हागोन। बेनिफ्राय बेयाव मुगानि थान्दै बिथाङा आंनो कमेन्ट हरदों, नोंथाङा बेसे गोबाव जाखो बोरमा फार्म खालामनाया बा फिसिनाया? आङो दिनैजों 4 बोसोर 5 बोसोर जाबाय। आङो गोबाव सम आङो खालामगासिनो दङ, दिनैसिमबो बा दाबो आङो कन्टिनिउ खालामगासिनो दङ। बेनि उनाव जाय फार्मा आंनाव सोंहरदों, बिराद मोजां आइडिया आदा, नोंनि फन नाम्बार मोनगोन नामा सोंहरदों। मोनगोन, आंनि भिडिअनि डिसक्रिपसनावनो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होनाय जाखायो। मनिरा मिसारि, बोरमा फानगोन नामा आदा? बोरमाखौ फानो, नाथाय गोबां मानसिया सोंहरो, सोरबा सोरबाया बोरमा फानगोन नामा? फानो, नाथाय बेवहाय गोजानाव माने आङो साप्लाइ खालामाखै। दा आंनि लकेलखाय आं बेयावनो फानो। नोंथांमोना मिथिखागौ बोरमानि मार्केटआ जोबोद मोजां। जेब्लानो नोंथाङा फाननो गोसो अब्लानो फानो। बेयाव गोबां नुदों, आं गासैखौबो फरायनो गोसो जायाखिसै। बेवहाय प्रमिस गयारि बुंहरदों, बोरमा बिमा नांगौमोन आदा। बोरमा बिमाखौ आंनावहाय दङ, नाथाय नोंथाङा बाजाराव बायनानैहाय जाय बिमाया गेदेर बेबायदि बोरमा गेदेर जात लकेलबाबो माखासे गेदेर जात दङ, बेखौ बाजारनिफ्राय लाबोनानैहाय दोनफै। बेनिफ्राय बेनि फिसाखौनो नोङो दोनबाय था, फान्थिखौ बेबायदि दोनबाय थायोब्लानो मोजां जालांगोन। आरो जेब्ला बिमा मोजां अब्ला
फान्थाखौबो क्रस खालामनाय समाव एसे गेदेर मोजां नायनानै खालाम अब्ला नों मा दिहुनबाय थानो हागोन स' गोबां मानसिफ्रा आङो गोबां कमेन्ट खालामदों गोबां बुंदों आरो सोरबा बुंदों आदा नों मा होयो स' आं बेयाव बुंनो सानदों आङो दिनैजों 5 बोसोर जाबाय आङो मुंबो दाना गेहु आरो गुबुन आदार आं होआ आङो गांसो जि हाग्रा गांसो रज'यो बेखौनो बोरमाया गावनो हारसिं जायो आरो आङो टाइम मोनोब्ला सम समावहाय सान्दुं गोसाफ्राव आङो बेबायदिनो संख्रि निमक संख्रिजों दै लगायनानै होयो बेनिफ्राय बिफांफोरनि दालाइफोरखौ दानखानानैहाय होयो बेखौ कन्टिनिउ नङा आं मालाबा सोलाबो जेब्ला आं फ्रि अब्लाबो आं बेबायदि खामानिखौ मावो बिनि बादै आं गुबुन गेहु बेबायदि गुबुन साना बायदि बायदि आङो होआ बेनिफ्राय सासे मानसिया बुंदों आदा लकेला साबसिन ना बेटेला साबसिन दा बेनि गेजेराव आंनिब्ला नोंथांमोननिहा आं बुंनो थाङा जोंनि बांसिनै लकेला सोलिनाय जायो मानोना बेटेल आरो लकेलनि फारागथिया मोननै मोनसे जाहैदों दोननो हायोब्लाबो बेनोहाय नांगौ रोखोमनि गेहु दाना आरो माखासे संख्रिफोरजों एसे जोथोना बारा जायो आं सानो एसे आं लाफेराखै नाथाय आं सानो बेटेला एसे आदार होनायफ्रा एसे जुदा रोखोमनि गेहु इरि बायदिसिना समावहाय होदेरनांगौ जायो नाथाय जोंनि लकेलावहायब्ला बेयावहाय जेबो होआबालानो बेयावनो गांसोफोरखौ जानानैनो थांनानै थायो आरो बिदिनो मोजाङै माने मोजां गुफुं जानानै थायो बेनिफ्राय नाम्बार 2 दं जाहैबाय सेल जे बेटेला येस मासे बोरमानो 30-35 केजि जायो नंगौ ओमफ्राय जोंनि बोरमाया एसेबां थाङा लकेला थाङो गिदिर थाङो आरो ओमफ्राय बोसोरसेयाव आङो बिदिनो 10,000-12,000 हमना ला 15-16 केजि बेबायदि जायो दा बेनि गेजेराव सेलनि बेलायाव जुदि नायोबा बेटेला जुदि 30 केजि जुदि जायो बिनि दामा 600 थाखा खरिब्ला 18,000-20,000 दा जोंनि लकेलावहाय इमारजेन्सि फाननांगौ होनोब्ला जोंनि बाजार फिसा फिसायाव गोदायो हिसाबै मासे बोरमाया सेल जानो थाखाय एसे प्रब्लेम जानो नागिरो बेखायनो बेफारिफ्रा मालाबा लांनो नागिरैखौ जोङो नुदों जेब्ला माबा मोनसे सिजन जागोन फुजा जागोन अब्ला नाङो आं नाङिखौ होनाखै नांगोन नाथाय जोंनि लकेलाब्ला 15 हाइस्टआनो 15-10 केजि जानाय हिसाबै जेरै गोसो एरै जेब्लानो फानो गोसो अब्लानो फाननो हायोखाय जोंनि लकेला इजि मार्केट खालामो फाननो थाखाय इजिसिन दा बेनो बेटेल आरो लकेलनि मार्केटआ माबोरै होनना सोङोब्ला बेनि गेजेराव एन्सारा बेनो मार्केटआ मोननैबो मोजां नाथाय जोंनि सा ओनसोलावहाय एसे टाउन सहरा खमखाय माने बेफारिफ्रा एसे थाबैनो लांनो एसे टाइम लायो बेनिफ्राय लकेला गोसो जायोबानो हाइस्ट 7-8 मासजों खासिखौ आङो 10,000 11,000 8,000 नि फानो बेबायदि नाथाय बेटेला 1 बोसोर जुदि खासि दोनोब्ला 30-35 केजि जायो बेनि दामा 18-20,000सो थांनो हागौ बेखायनो माने दामखौ जुदि बेयाव कम्पेयार खालामना नायोब्ला बेटेलाव बांसिन मोनो बाट मार्केटआव सेला एसे मालाबा खम जानो नागिरो बेनिफ्राय लकेला बांसिन सेल जायो बेनिफ्राय इमान अजन माने खम जायो बेनो बेटेल आरो लकेलनि फारागथिया लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो बुंनो सानदों आरो बेखौनो फोरमायदों नोंथांमोना जुदि सोरबा बोरमा फार्म खालामदोंब्ला नोंथांमोना मोजाङैनो गोसो होनानै मोजाङैनो माव बेयाव जुदि लकेल बोरमा फार्म खालामदोंब्ला बेयाव थाइसे थाखानि खरसखौ जानो मोनहाय जों थाइसे थाखानि खरस जोङो नुनो मोनाखै जोङो ओरैनो सारोन हगारनानैहाय बेराफोर होथेनानैहाय ओरैनो हगारनानै गाव हारसिङैनो ओरैनो गांसो जानानै इजियैनो रां खामायनो हानायनि राहाया बोरमा दङ मैया क'क्राझारनि सासे सरि नामखौ बावबाय आङो फन खालामदोंमोन बोरमाया साबसिन अमा साबसिन आङो फन खालामदोंमोन बे समाव आं बुंदों अमाया आदार होनांगौ नाथाय बोरमाया आदार होनाङा अब्लाबो आङो होनाखै बबेखौ नोंथाङा मावनो गोसो आं बेखौ बुङाखै आं बिनि गेजेराव फारागथिखौ होदों अमाया जोथोन खालामनांगौ आरो आदार होनांगौ नाथाय बोरमाया आदार होनाङा हगारना होनांगौ मालाबाफोरल' माबा मोनसे जायोबा नायनांगौ आं बे बाथ्राखौ बुंदों बेबायदिनो गोबां मानसि आंनाव सोंहरो नाथाय नोंथाङा जुदि इजि प्रसेसआव जुदि रां खामायनो बा ओरैनो जुदि हगारनानैनो जुदि रां खामायनो लुबैदोंब्ला बोरमा फार्म खालामनानैहाय रां खामायनो हागोन दिनै आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो बुंदों जायफ्रा आंनाव कमेन्ट खालामदों सोंहरदों फन खालामदों बिथांमोना होनदों आं बोरमा फार्म खालामो बिथांमोनखौ आङो एडभाइस होदों जुदि नोंथांमोना जुदि गोसो जादोंब्ला गाव गोसो जानानै इस्सा जानानै बे जानांगोन गुबुननि इस्सा होनाय बा गुबुननि थिननायजों नङा गाव गोसो जानांगोन गाव जेब्ला गोसो जानानै मावगोन अब्ला साक्सेस जागोन गुबुननि थिननायजों जुदि नों मावोब्ला दिनै गाबोन माबा मोनसे जुदि जायोब्ला बायसान्स नोंनि गोसोआवहाय जि सानदोंमोन बे फेमार जागोन बे समाव नोंथाङा सोरखौ दुसिनो दाया सोरनि जागोन बेखायनो नोंथाङा जुदि
गोसो दङब्ला गोसो जादोंब्ला नोंथाङा गावनो गोसो जानानै खालाम आरो गोरलै एग्जाम्पल जुदि माबोरै बिनि बेनिफिटआ जुदि नोंथाङा सानोब्ला न'खराव मासे बोरमा दङब्ला बिनि बिसाया जुदि मानै होयोब्ला बेखौ फानोब्ला बेसेबां मोनगोन बेनो नोंथांनि बिजनेस मावनो साननायाव मोनसे एग्जाम्पल जानानै थागोन स' नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्ट दङब्ला नोंथाङा गावनि गोसो बायदि बेखौ मावनो हागोन माखासे बोरमा फार्मनि मेडिसिननि सोमोन्दै नोंथांमोननि भिडिअ लाबोनो आङो रेडि स' नोंथांमोना जुदि नांगौ जायोब्ला आंनो फन खालामहर आरो कमेन्ट खालामहर लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोन्दों जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो नोंथाङा दासो आंनि चेनेलखौ गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव आरो माखासे सोंलुफोर दङब्ला सोंनांगौ दङब्ला नैबे कमेन्ट बक्सआवहाय सोंहरनो हागोन बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन होननानै नेनानै थाबाय एसेनोसै